Oto raza, oto, driver raza. Nak fry खालामो Ish. Bro, karnagan. Oh ma. Labu. Cái sầu nói Hello, Jelly. Sana khơi rồi. Anh ấy sana khơi rồi. Ăn rồi anh ấy đây chén đang chín rồi. Cái gì đấy? Đây à? Brazil đậu Tao là xem gì mình thấy. để con ta lấy ảo cái như con ta Khát rồi. Đi khát đến nơi này. Mà xin này. Mua nhau chặt lại rồi. Mua này chung một tao. Mua bao lâu nay? Mua về nay thì là đi đấy kia. Ồ, xin mua chân thằng đang này kia. दाउला लाबोखानायानो नै गोदान नागिरनायावनो गलांबाय ओमफ्राय गलांनानै जि गोबाव नागिर मोनैनि आरो आबौआ गोदान बिहरफिनबाय नै जाथारगोन थेवबो माने दाउखौ जायो जोंखौ जाबावा जोङो दाउलासो दाउला बेरासोबावमोन खुमब्राजों जानोसै ओं अरावसो गोथाव जागोन जिरा मस्लायाबो आदा मारा देखानायसो मैया देदोंहाय मोजां देदों थैया मैयानो देखाबावनायसोमोन आं देनाय नङा देबोदों आङो ए आदा मारासो मैखुनाव फान्थाव होनानै एवसै आरो ओइ माबा जों मा बै बानलु खननानै दोननाय बै माबायाव बानलु माबायाव गरमबाबो एकदम जानाय फैथारथार बे जाहैबाय फान्थाव आरोना बे फान्थावखौ आङो बे मैखुनाव होफानोसै आरो माने फान्थाव होबा एसे फान्थाव होनानै जानांगौ आरो मैखुनाव होनबा मोजां ओमफ्राय नैबे आंनि ना फ्राया नाखौ फ्राय खालामखांबाय खुमब्रा सुदों
Ini. Habisin saja. Bisa satama. Betul zaten bisa satama. Angni मैखुना मारै जाखो दाउ बेदर दासो मोनफैफिनदों गोदाखानानै लाबोखाबाय बेयाव दाउ बेदर माने रागाजोंनो जिखाजोंनो नागिरै आंगायनानै नोखौ जिखाजोंसो हरबाय जिखाजोंसो हरनायसो नै बिजा दाउ संनो रेडि जाबाय नै अरदाबाव संसै दाउफ्रानो मेजेमथार नै दाउला मेजेमखौ नुवाखिसै दाउलालाय ओरैहाय सिङाव दाउला खारनायनि मेजेमखौनो दाउला खारनायनि एकदम गोदान बिहरबाय नै मेजेम गोनां लाबोबाय दा खारनांबाय आङो जिनो मेजेमखौबा दोनखोमाखो गोमो गोमोथार मेजेमा खासि बायदि जि खासि बायदिखा बेखौ आवथिनानै दोनबा माबायाव मोजां जागोनहाय जागौमोनथ' आरो दा बे माबायाव अर खामनायाव आवथिनानै दोनबा मोजां जायो आवथिनो ना जानो एसेल' दङ आंनाव बे सारायाव जानाय नङा संख्रि बानलु नांनायाव बेलेगावसो दोन होनबा नांगोन ना मालाबा नोंसा फिसौ खांनाय समावहाय मा खालामनो दोननोबा दोन आवथिनानै माबा जागोन बे दो मोजाङाव फिसा औ नङा दो गोथार संख्रि बानलु सङैयाव नै आंना मैखुना मोनबाय दा फान्थावखौबो होखानानै आरो मोनबाय आरो ओमफ्राय माने मबाइलाव माने कालारफोरखौ मोजां नुवा आरो ओरैनोबाथ' बिराद मोजां कालार ओमफ्राय जेरा मोनबाय आरो ओमफ्राय बिदि ओंखाम जानबाय ओमफ्राय बे बाहेरायाव दाउ एवनोसै आरो ओरैनो नै जोंना दाउजों खुमब्राजों मोनबाय जानोसै दा जानो जिरायनोसै माखासेफ्रा जाखांलायबायानो मालाय दहायनिफ्रायनो जागासिनो दं बिबुजों जालाय दाउजों जालाय नाजों जालाय जाबाय बिसोरो मैखुन ओमफ्राय दाउजोंबो जाबावबाय अमा बिबु जाबाय दा जों जानोसै बारबियान क्या है ये बारबियान का रसा जैसे नाखौ होथ'नांगौ खोथा जेबो गैला नै बासो जानोसै दा बे माखौ जाग्रोनोसै माखौ जाग्रोनोसै संख्रि लाबाय मैखुन माबानि अमा मैखुन गोराथार बिदिनो जाखायोना गोरा जाबाय आं जाफेरनाय जायाखै रोङाबो फान्थावजों एवदों गोथावमोन मैयानि बानलुआ जि गोथाव मोनदों ओरैहलाय नोंस्रानि बानलुआ ससे दोननानै जालायलायथारदां नै दाउला गोमानायनि रागायाव दाउ बिमा जोख्लि मेजेम हराखौ जानोसै दाउ आथिं नङा फेन्दानि खाथिनि खांबाय गय सय जाबाय ओमफ्राय जि गोबाव लेक्सार मारिबाय ओमफ्राय दा थांनोसै
दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन ओरैनो जाखांनायखौनो एसे देखायबाय आरो कमेन्ट हो जोंमानि इउटुबखौ दा बाय बाय